साया मोदोमलायदों मा होदों सायावलाय हाइजें ओंखायनो गोथाव जाथारदों जायगा गैला होमबालाय सेस बे साहा लोंनानै था सोमलियाबो खाथिबा थाब लायजागौमोन बे गोलैदेर जागोन अबाव गोदि नाङा ना मा होनखो गोदि नांथाराना आयं बुरजासो नै थाम्फै फैजोबबाय दा थाम्फै फैबाय बोरैबा बोरैबिनो मिगिया दंबावो ना औ मोनसे ने गैखालाबो मोननै ल'खासै बेखौ ल'खाना माथो बे गयालाय गेवनाय जाखोसै लावजों सयाबिन दा ओमफ्राय मा संगोन गुसु जानांगौलै माबा गरमाव बिदिखौनो मासिबां दावरावलै नै
돌타 돌타 아침 보네요. 돌타 용대. खारलु खारला खालामनो नाङा हनै दाउआ फैलायबाय जोंना मैथाजों नाजोंलै ओंख्रिया ना मैथाजों नाजों हेलो गुनसायम जी क्या कर रहा है ड्यूटी पे है क्या बोलो हेलो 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 गुनसायम आज क्या है आज फ्राइडे है ना और विलेज में गया था गांव में गया है गांव गया है क्या अब गांव गया था कब गया और कभी आऊंगी कितना दिन हो गया आप गांव गया था विलेज में है अच्छा ठीक है अभी कितना दिन हो गया दुर्गा पूजा खाने के लिए गया है ना दुर्गा पूजा में घूमने के लिए गया क्या कब आऊंगी और कब आऊंगी और मुझे घर में है 7 दिन हो गया अच्छा 1 हफ्ता हो गया आपको जाने के लिए ना और कब आऊंगी काम पे कौन कौन गया था दिदोम ब्लॉग थैंक यू मा खबर मोजां नोंहालाय ब्र दिदोम ब्लॉग थैंक यू सो मच वेलकम गुनसायम थैंक यू सो मच वेलकम 7 डे हो गया ना अच्छा 7 डे हो गया प्लीज लाइक कीजिए लाइक नहीं किया तो लाइक करके दीजिए थोड़ा सा बिल्कुल लाइक कीजिए दिदोम ब्र हेलो मा खबर नोंहालाय आंबो मोजां दं आच्छा दे मोजां ना ओमफ्राय बहा दं दायो दिदोम ब्र थैंक यू सो मच मस्ट वेलकाम गोजोन बेलासिनि बेसेबां जाखो डलार आंना गैयालै डलार गैया आंना डलारानो जाला मनेटाइजआनो खालामनो हायासै आं एप्लाइखौनो
आंना मनेटाइजआ एप्लाइ जायाखिसै 90 days बिलाबायबावदोंमोन आरोखि ना जिखुनु आं खालामनो हायासै आरोना एप्लाइखौहाय मबाइलाबो गैलाना आंना ओमफ्राय दा बे दस्रा मबाइल लानायावसो ओरैनो जानला मोनलासो जाबाय दा ओरैनो टाइम पास रायलायनो आरोखि बरिंनि थाखाय Even salakसोलाय बियो खनि सफैनो हादों थेंक इउ गोजोननाय थाबाय वेलकाम मस्ट वेलकाम जोबोद जोबोद साबायखर आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ लाइक डन थेंक इउ दिदोम ब्र थेंक इउ स' माच लाइक देने के लिए सभी को थेंक इउ ओमफ्राय जोंहा खनि बाजै सफैनो हादों गोजोननाय थाबाय आयं मा खालामखो Thank you so much. Thank you. जोंहा दिदोम ब्र बहानिमोनलाय बावलायलांबायसो आङो हिन्दी बाला दं सासे हिन्दीनि गोदो गोदाया गोदान गोदान भिडिअ दखानाव क्या खाएगा बालाजी आपको क्या चाहिए बोलो 5 रुपया सभी 5 रुपया सभी 5 रुपया माने दे खाइबा आना हेलो हिन्दुब्रा आयु रागा जोंबाय नामा जोंहा देलै दे दखाना नोंनि नामा औ दखान होदों आं उदालगुरिनि आच्छा उदालगुरियावथ' बिराद गिदिरलै उदालगुरिया ओरै उदालगुरिनिफ्राय जोंनि ओरै फटबट जरायावहाय मास्टार मावफैनाय दङ सासे प्राइभेटाव आरोखि प्राइभेटाव मालै योखि मालै मा होनदों नोमानि बाजै सना बुं मा बारनो होनदों मा ओंख्रि संखो जोंहा ओमफ्राय थाफसि मोरोन मा ओंख्रि संखो इमान गरमनाय गिसिबसो लानांबाय आं दा माया देलै दे जाखो सुनि होनदों नोंखौसो होनबाय आं सोरलै नों सोर मा ओंख्रि संनो नागिरखो फाफियालाय दहाय इमान गोथाव गोथाव ओंख्रि संबाय ओमफ्राय दा गैला जाखांजोब्बाय बियो मोरोना गावनो जाखांजोब्बाय बियो रायखसा मानो सङा एफा टाइम जाबाय खयथा जाखो टाइमालाय आयौ 5ता जाबाय नै टाइमा मिथिगौना 1 मिनिट खम सङाबा फाफि मोरोन गावहा दहाय बेदरजों जाबाय रोनो ओमफ्राय दा संला आरो दा संला आरोना सोलोंलायामोन जायाबा आंनो दोननो थिननाया बोरो फाफि मोरोना सुनिया दोनागारा गावहा जाजोब्बाय रायखसा अमा बेदरखौ सान्दुं गोसायाव गावल' जादों गोथावनो
गोथाव जाबाय गावल' हारसिं एसेबो जासिहरासै जोंहा दा 8थायावसो सङो होनदों ए बा 8थायावसो सङो होमबालाय आं मुगासे उन्दुलांबाय बिदिबा मुगासे उन्दुबाय आंहा थाबाथाय उन्दुयोलै थानो बायो 12थासोआवसो जाहैनाय जायो फाफिया लाइटबो होआखै फैदोंल' नै नोंस्रासो सान हाबबानो जायोदां जोंना सान हाबबानो जायो जोंनियाव ओरैहाय माने खामानि मावो नालाय ओंखायनो थाब थाब जानानै मेंनायखायनो जानानै उन्दुयो आरोना थाब जायो ओमफ्राय फुङाव थाब खामानियाव ओंखारफिनो नालाय ओंखायनो थाब संनानै जायो आरोना जोंनि गामि ओनसोलाव गामि ओनसोलाव नै जोंना बाहेरायाव माबायदि जोङो सान हाबबानो जायोलै जोंहा नै मैथाजों नाजों संसिगोनलाय मैथा ना लायदों बिमाया आंलाय लिंहरखादोंमोन दा नोंसो फैयाखै होनदों ए हे न'आव माथोसै नोंगौथ' लाइक होबाय दे औ दासो होदों सुनिया फाफिया मोदोना दासो होदों दा मोदोना गुरुधामाव थांबाय जों गुरुनि बार्थडेआव आदसा औ कटबुझारायाव ना बेयावनो आरोखि बेयावनो गुरुदाहामाव ना बेयावनो थायोमोन आरोना सिनायखादों दा जों माबानिखौ उदालगुरिनिखौ सिनायदों ना मास्टारखौहाय दा प्रिन्सिपाल मावो दा बियो प्रिन्सिपाल जाबाय जोंहा भिलेज बाजै सफैनो हादों थेंक इउ स' माच जोंहा आगै जाफैबाय थेंक इउ बाजै सफैबाय वेलकाम मस्ट वेलकाम गोजोन बेलासिनि हामग्लायनाय जासिहरबाय बयनिसिमबो आयु आयु दाबायदियाव संनाय ओंख्रिखौ माला जानांगौ दे होनदों जायो जायो माबायाव जागोन 8था 7थायाव जागोन आरोना 7थायाव जानोसै ओमफ्राय 8थायाव गोलाव जानोसै फाफि सनाबो बुङाबो मायाबो थांसैसो आं होनदों फाफि सुनिया थांनोसैलाय आंनाव नेट नाङालै सुनि मोदोन फाफिलाय नेटानो बिराद प्रब्लेम न'आवहाय नेट नांनो नागिरा आब' नाब्ले 2 थांसै मोजां नङाबा बे फाफिया मोजां नङा जावसिलायबाय माथो खालामनो बिदिनोसै दिङा आगै नों दखान होबाय नामा औ बाजै होबाय सप्ता खनसे जाबायमोन सप्ता खनसेल' जादों आरोखि बारा गोबाव जायाखै सानबासोल' जाबावदों जाबावाखै न'आवनो होबाय नै ओरैनो बेनोसै आरोखि ना बिदिनो होबाय आरोखि एसे एसे बिदिनो 100 थाखा 200 थाखा हाबलाबायो दिनाव मैयाहाय बिदिनो 300 थाखा हाबदों दिनाव एखमबा बिदिनो हाबो आरोखि ना एखमबा 100 एखमबा 200 एखमबा 50 दिनाव बिदि हाबो दखाननि माल लांनायाव ओमफ्राय लाइक दे आगै सना दे बाजै दे लाइक थेंक इउ दहाय बहा थाङामोन सोरनाव थाङामोनथाय आङो ओंखाम जानानै हाबफिनबाय ओमफ्राय गैला लोगो मोनलायासै ओमफ्राय लाबोखाया आं जा नांदों ए जाजोबनो रायखरसा गावल' जाजोबसिगोन ना ओमफ्राय दे आगै होनदों आरोना आं जागासिनोल' खाजायाबो होनदों ए जागासेल' बे खाजाया थालिरबो दंबावोसोलै नै र' थालिर दङ थालिरबो दंलायनै दखानाव
नै थालिरा ओमफ्राय नै नारजि थफ्ला नै गोजौआव मा दं गोजौआव ओइ थावफ्रा रिदिं रिदां दङ। आं दासो सफैदों सना एलेक गामियाव होननायखाय ओमफ्राय अबे जायगायाव थांदों मिथियासै आरोना आङो खनिया आगै सना होनहरदों आरोना जोंहा भिलेज लाइफआ ओमफ्राय मा जाखो आब' नाब्ले जाहरबाय आरोना थालिरनि बेयो बिराद गोदै थालिर आरोखि बेयो जानायावल' बाहायो बेखौ मैखुन गैयै थालिर होनो बेखौ ओमफ्राय दा सोर लाइभ होगोनथाय दा लाइभआव थाहैनांगौ दसेनो रायलायनो जोंहा बाजै बिलिसा होगोन ना मागोनथाय आंहा दाखालिनिफ्रायनो बेनाव लाइक कमेन्टखौनो हरनो मोनाखै लाइकल' होनानै फैबाय थानाय जादों बाजैया सानफ्रामबो फुङाव होयो मालाय ओमफ्राय मोनायावबो होयो गरमथारलै जाया आरोखि ना बिदि आरोखि जाबाय होनदों नेटानो नाङालै नेटानो जानो नागिरा औ हाया आगै सना बिदिनोसै आरोना अन थेंकिउ आंबो दोनोसै आरोना 25आव दोननोसै आरोखि ना आंबो दोनसै दे लोगोफोर होनबालाय ना गोजोननाय थाबाय जोबोद साबायखर आंनि लाइफ टाइमावहाय गावनि बेसेन गोसा समखौ लानानैब्लाबो दान्दिसे नुजाफैनो हानायनि जोबोद साबायखर थाबाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर आङो लाखिथ'नोसै आरोना बाजैमोन दे थेंकिउ स' माच बयनिसिमबो बाय बाय लोगो मोनलायफिनगोन आरोना